खाथियाव सफैबाय माबायदि थियारि जादों हामबाय होनदों मिडिया नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जिथु मतामत आं बेखौ होनो मोननायनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामबाय होनदों दायो जोंहा बिसायख'थिया फैबाय गावबा गाव मोन्थायखौ जोङो बे समाव जोङो बाहायनोनो जोङो इस्सा खालामबाय थिग बिब्दिनो आङो दा बे बिसायख'थियाव इउपिपिएलनोनो होनो थाखाय थामथिम जाय बिजाथिया जोंनि बर' समाजखौ रैखाथि होबोदोंमोन आबसुनि दैदेनगिरि जानानै रैखाथि होदोंमोन बिनि थाखायनो आङो बिथांखौ सापर्ट खालामदों आंनि सापर्टल' नङा बियो जोंनि आसामनि CMनिबो बाख्नायजानाय बेक्ति आसामनि CMनि बाख्नायजानाय बेक्ति बिथाङा बुंदों दिपेन बर'आ सासे मोजां नेतृत्व खालामग्रा बेक्ति नाथाय बेहा संगठनखौ सायख'नाया एसे फुल जाबाय बियो जुदि PPFआव थाङोमोनब्ला आं बिनो मोजां पदखौनो होगौमोन होननानै बुंलायलायजानाय बेक्ति बिनिखाय दायो जोंनि रायजो राजाफ्राबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय लैहोर फैगासिनो दोङो आरो आंबो गोसो गुदुंहैनो आङो दायो थामथिम जानानै ओंखारबोबाय आंनि बुंनाया एसेनोसै दिपेन बर'आ 100आव 100% देरहाथारगोन दायो जितु बारहावा बारबाय बेखौ नुनानै 100आव 100% देरहाथारगोन आइजो हिसाबै दिपेन बर'नि देरहानांगौनि सार्थआव नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन जोङो दिपेन बर'नि देरहानायनि सार्थआव जोङो गावखौनो बावसोमदों गावनि न' बांखौ जोङो खामानि मावनांगौखौ जोङो दोनथ'नानै जोङो गुबुन जायगायाव थानाय गुबुन भिक्ट'रिया गामिफ्राव थानाय आइजोफोर जायफोरा दिपेन बर'नि मावनाय दांनायखौ गोसोखांनो हायाखैमोन बेफोरखौ जोङो मोनथिहोहैदों जेरै जोंनि उदालगुरि समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो आवगायदों बेफोर लिफलेटखौ लानानैनो जोङो बिसोरनो दिन्थिहैनानै बिसोरनि गोसोखौ जोङो जय खालामनानै इउपिपिएलआवहा जोङो जमा खालामदों बे समाव जों नुनो मोनदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दिनै बेबायदि रां राननानै होदों बेखायनो आइजोफोरनि भटखौ लानो थाखाय बेरेखा दोला नोंथांमोनाबो बायजागोन नामा आसलते नैबे सेल्फ हेल्प ग्रुप नै बिसोरखौ बायनो थांनायाव नंगौ आइजो माहारिफ्रा गावनि गथ' गथायखौ फिसिनायाव एसे मदद मोनगोननि थाखाय आजावदों नाथाय आजावग्रायानो जे बेनो भट होगोन बे नंखाथारा फैसाखौ लानानै दिपेन बर'नो भट होगोन नंगौ दिपेन बर'नोनो फैसाखौ लाबाबो दिपेन बर'नोनो भटखौ होनानै जय जगत खालामथारगोन आइजो माहारिया थेंक इउ दे